लाइफ्रानो बारा गिदिङा जाबाय गय सुपारि दायो जों माने जोंनि ब्रादार एसबि अफिसियेल खुसि जों लोगो आंनि भिउवार्सफ्रा बिथांनि माबाखौ थांनानै जोंने सासे बिथाङाथ' साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन गारिनि बिगोमाया दायो माने गुमा फाग्लानाव फैदों आरोना आङो माने बिथाङाथ' रस्टिं बुङो नालाय दा बे हिसाबैनो आंनि भिडिअफ्राव माब्लाबाफोर रस्टिं जादों खोमा साननानै आं माने गुमा फाग्ला बिथांखौ लोगो लानो फैदों आरोना दा बेनो होनदों नामा दा मानसिखौबो लोगो मोनफैबाय फाइनालि जों दा मोनफैबाय आरोना गुमा फाग्लानि न'आव नै खुलुमबाय आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आं माने आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दायो माने आंनि इउटुब चेनेला गोदानसो नालाय बावाखै माने खुलिनायानो गोबाव जायाखै आरोना लोगोफोर दा बे हिसाबैनो आङो माने इउटुब चेनेल खुलिनायाव आं मा रोखोम बानायनांगौ एबा मा रोखोम एडिटिं खालामनांगौ एबा मा रोखोम रायलायनांगौ आं दासिमबो माने स्पस्ट रोङा आरोना बे हिसाबावनो आङो दायो माने जोंनि रस्टिं मास्टार दङ ओरै जायनि फलावहाय दुब्लिबारियाव थाग्रा माइबारियाव थाग्रा गुमा फाग्ला होननानै मिथियो दा बिथाङा जोबोद माने रस्टिं भिडिअ खालामो बे हिसाबैनो माने जोङो आं दायो माबायदि आंनि भिडिअआव बबेखिनियाव मा रस्टिं जादों आं माने बेखौ मोनथिया माने गावनि मेगननि मैलाखौ जाबोरखौ माने गाव नुवा बै मालायासो नुयो बे हिसाबैनो माने आंनि बे भिडिअ बानायनायफ्राव माबा मोनसे गोरोन्थिफोर जाबायब्ला माने बिथांमोना खिथानानै क्लियार खालामनानै होनो हागोन आरोना लोगोफोर दा नोंनो खोन्थाग्रोदो फंबाय बुंनो हागोन गोरोन्थियाथ' बिराद दंखायो बेनाव मानसिया गोरोन्थिनि बिफाखासो साइसआव नायनानै मिथिखाबाय आङो नोंनाव मोनफ्रोमबो इउटुब चेनेलाव नोंनाव माने रावल पास दङ नायगोना नायाखै नोंलाय नायगोना नायाखै नायदों माने बे सालायानो बोरैबा सोर फिदिङाव थांग्रोथारो आंना मानसिफ्रा दाख्लै बरिं मोननाय खोन्थादोंना आंनो ओमफ्राय मा बेबायदि खालामनांगौ नोङो नोंथांना ब्लेक गुबुन दं नामाब्रा एसे सालायखौ एसे ससे हास'बा जागोनदां आथ' नङा खुगाखौ सुथेखादो नोङो माबादो मना हमनानै बानायदो एबार ब्लगिंखौ बेबायदिजों जानाय नङा नोङो माने बेलाय नायग्राफ्राबो माने जाबाय थायोबा बे मोसौआ बेयाव गांसो जाबाय बेखौ होसोनो थांनायाव नोङो माने हिन्देरबावोबा बे मोसौआ खारगोन ना खारा नों बुंनो मोनगोन नामा बेखौ नंगौ निस्सय नंगौ सोलायदोलै बेफोरबायदिजों जेबो जाला मा फाग्ला जानांगौ बेबायदिजोंलाय सोलायनांसिगोनानोथ' नों बुंलाय फंबाय एसे बेखौ एसे बुंथारदोलै दालाय हाजिरा मावगोन ना मावा हाजिराबाथ' एसे जेनथेलाव फैदोंलै नोंनाब्रा जेनेबा न'फ्राव होनदां हाजिरा मावगोन ना मावा न'फ्राव मावनायाथ' मावो माने गोदो बे अन्थाइ गिदिरखौ बे ट्रेक्टराव लेबार थाबा ओरै बिखाजों नारखोना आंना बिखा दुलुदोंलै बिनिफ्रायनो एसे बानाय मोनलाय लांसै आं दा मावला दा मावो मोनबालाय एसे मोजां रोखोम मोनबा आरोना नाव जावफेरबाय हा नाव जावफेरबाय दैयाव दंखारबाय दिनाव आं नावखौबा आवगाया माने दैखौ गिथारो आङो दै गिन्दाबा माने बेखौथ' मिथिखाया नालाय बेसे गोथौ जायो बेसे गोथौ जाया बे हिसाबैनो आं माने नाव जावनायबाथाय गियो आं थिग बेबायदिनो इउटुबाव थांनाया बिदिनो नाव जावनाय लैथो गेजेराव नाव जावनाया जेरै बेबायदिनो आरोना नंगौ निस्सय नंगौ नों थिखौनो बुंदों ब्रादार माने एसे मोजाङै सानै हयै दांग्रोबनानै बानायलांनांगौ जायो आरो माबाफोर बुंबावगोन रस्टिं मास्टार जोंना दङ नै नोंनिया बेनो प्रब्लेमा नोङो चेनेलखौ सालायनो हायाबा फानदोलै आंनो मोननै मोनथाम सालायथारसै आं अमा फायखानायाव दै बोरै खियो बोरै मा खालामो बेखौबो खोन्थाथारसै आं इउटुबाव बिदिसो गोसो जानानै दङ आं नोंखौ दिनै चेनेल फाननोसो फैदों नंदोंमोन नों रस्टिंसो लाइभ खालामहोफैबाय जोंखौ माबा ब्रादार र' माने माइरङा दंथ'बावो माइरं दंबावो एसे माइरंफोर जोबनाय जाबा दा फैजागोन ओइ माइरं जोबनायखौ नेनांगौबा आं बोरायनानै थैयोबा आजिखालि गभर्नमेन्टआव माइरं फैजोबखासै एभेलेबल माइरं जोबलाथ' दा नंगौ नंनाया फाननोबा फानखादो डाइरेक्ट थांला थुला आंना ओइ र' ब्रादार बिदिबा आं हिनजावनाव सोंग्रोनांगोनलै बेसेबांबा फाननो थारमाने दा बुंथ'नो हाथ'नाय नङा आरोना हिनजाव दंलायबावोसो नोंना दङ दंनायालाय खावनानै लानाय बायदि नुखायो दा ने मानसियाथ' खावनानैसो लाखादों बियो
खावनायाथ' खावस्लाबाखैमोन थगायथ'सि सोरनिबा आइफनफोरखौ लाथ'नानैसो लादों बायदि मोनबावबाय आं मानसिखौथ' हिनजावखौनो बे समाव माबानिसो जुगमोन ब्रादा बे ओरै कलमजों माने I love you लिरनोथ' रोंखायाखै दा बियो लिरनो रोंखायाखै दा फंबाय बियो नायलाय साइसआव नायनानै सोरबासो लिरदोंलै I love you सोरबासो हरनाय नामा गोदो एलपि मास्टार सारा I love you लिरनायखौ फोरोंदों जोंना बे हिसाबै गोरों आरो ना गोरोन्थिखौबो बुजिखाबाय आं डाइरेक्ट I love you होननायाव नोंखौ I love you too होनफिनाखैमोन गय जानानैसो I love you होननानै बोरैबा होनफ्रांदों फुसो होनदोंमोन नोंखौ फुसो होनदोंमोन जाहोनाव नोंहा साननानै लाबाय I love you too बेयावसोब्रा नोंनि गोसो होननाया नंगौबोलै नोंदां निस्सय सानसेखालि बिखुनजोनाव थांबा रायहरगारदोंब्रा आंखौ बिखुनजो नंगौ आरे ब्रादार माबाफोर नुबावदों नामा ब्रा आंनि भिडिअ बानायनायफ्रावलाय दे मोजां बानाय नुवाखै नुनाया गाज्रि गैला दे जेबो स्रा खालामजाखाबाय दिनै थ' बिदिब्ला गोजोननाय थाबाय ब्रादार सानैनिसिमबो ओरै बिथाङाथ' माने ओरै माइ बारियावसो थायो दा हमजासिगोनलाय बिथाङा माइ हाबा अयथासार मानसिफोरजों स' बिदिबा लोगोफोर बिदिनोसै माने भिडिअ बानायनायफ्राव माबेबाफोर प्रब्लेम जायोब्ला माने कमेन्टनि गेजेरजों खिथाहर बबेबा रस्टिंफोर मोनदोंब्ला खिथाहर माने जोंबो सेन्स माने बे आंना भुल जाबाय होननानै माने जोंबो सेन्स जानानै सोलायनो हानायफोरबायदि माने बे माने होननायखौ आं बुंब्रफ्रांखायो नंगौ निस्सय माखासे आंनि भिउवार्सफ्रा बुंहरखादोंबो कमेन्टआव माने बेखौ एसे खम खालाम नंगौ थिग निस्सय आं माने खम खालामनो नाजागोन स' बिदिब्ला आंनाबो मोनसे चेनेल दङ ना बड' एन्टारटेनमेन्ट होननाय ना सर्ट मुभि खालामो आरोना बेयाव आच्छा बेखौ एसे बुंना होनो सानदों आरो आं बिदिब्ला आंनि भिउवार्सफोर नै जोंनि ब्रादाराबो गावनि खुगानिफ्रायनो खिथाखाबाय हेफाजाब होलायदो अनलायलायदो जों गावजों गावनो माने हेफाजाब होलायसो माने हेफाजाब होलायोबा नोंथांमोननि अननायजोंनो माने जोंबो मोनसे प्लेटफर्माव थांनो हायो आरो नोंथांमोननो मोजां मुभिफोर लाबोनानै देखायनो हायो नोंथांमोननि गोसोआव माने बरिं जानायफोरखौ माने सुग्लाय होनो हायो खावलायहरनाय थाबाय लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ना मा बुंबावनो लोगोफोर अब्ला एसेनोसै लोगोफोर बाय बाय जय बर' हारिनि जय